गिबियाव बयनिसिमबो खुलुमनायखौ हरग्रोबाय। दिनै 7 मार्च 2023 बिएन बड' निउसाव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादा मैया नैथि सान। मैया नैथि सानाव सानखान्थि आयदानि सोंलु बिलाइया भाइरेल जादों। सानखान्थि आयदानि सोंलु बिलाइया आनजाद जागायनायनि 15 मिनिटनि सिगां ससियेल मिडियायाव भाइरेल जायो। बे भाइरेल जानाया काछार जिल्लानि गनिरग्राम आनजाद मिरुनिफ्राय गोसारदों होननानै मिथिनो मोन्दों। सोंलु बिलाइया भाइरेल जानायनि उनाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सेबानि नेहाथारि नरनारायण नाथखौ नुजाथिनो थाखाय गिबि मन्थ्रिया हांख्रायदों होननानै मिथिनो मोनबावो। मिथिनो मोननाय बादिब्ला सेबानि नेहाथारिया फिननाय होनो थाखाय 3 साननि सम लादों। लोगोसे गिबि मन्थ्रिया बे सोंलु बिलाइ भाइरेल जानायनि सायाव फोरमायो दि जाय आनजाद मिरुआव सोंलु बिलाइया भाइरेल जादों बैफोर आनजाद मिरुआव सानखान्थि आयदानि आनजादखौ केन्सेल खालामनाय जाबाय होनना फोसावनानै होबाय। लोगोसे जाय आनजाद मिरुआव सोंलु बिलाइया भाइरेल जादों बे आनजाद मिरुनि सायाव गोख्रों एक्सनबो लानाय जागोन होननाबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायबावो। बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोर गोग्गाथाव खौरां। गेलेमु बिथिङावबो बर' हारियाव गोग्गानाय लाबोदों अपुर्न नार्जारिया U20 आइजोफोरनि एशियान काप जोलुर बादायलायनायाव भारतारि जोलुर हानजानि केप्टेन महरै सायख'जाबाय। दिनै भियेटनामाव जानो गोनां U20 आइजोफोरनि एशियान काप जोलुर बादायलायनायाव भारतारि आइजो जोलुर हानजानि केप्टेन महरै अपुर्न नार्जारिया गोख्रों गेलेगिरि महरै सायख'जादों। मख'नो गोनांदि दिनै 7 मार्च भारतारि जोलुर हानजाया सिंगापुर हानजानि हेंथायै गिबि मेचखौ गेलेगोन। गंनै गारिजों मोखांजों मोखां सौग्रावलायनाय जाब्रबथायाव माखासे सुबुंफोरा गोब्राब जोखोम जायो। थांनाय मैया 6 मार्च खालि फुंनि समाव जनाइनि जामजिंनि 515 नं राजा लामायाव बे जाब्रबथाया जादोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला सिला फोथार फारसे थांबाय थानाय AS07C 7868 नाम्बारनि गंसे पेसेन्जार गारि आरो उल्था दिगनिफ्राय फैबाय थानाय AS04N 2511 गंसे बलेन' गारिजों मोखांजों मोखां सौग्रावलायदोंमोन। मख'नो गोनांदि बे गंनै गारिनि जाब्रबथाय जानायाव सौग्रावलायनायाव गारियाव थानाय माखासे सुबुंफोरा गोब्राब जोखोम जायो। बेनि उनाव गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरखौ जायगानि सुबुंफोरा फाहामथाय होनो थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरदों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।